everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों आरो माने ब्लग भिडिअ ओमफ्राय आङो दिनैहाय शर्ट मुभिनि शुटआव थांनो नागिरदों आरो आं दिनै मोनसे शर्ट मुभि खालामनो नागिरदों बेवहाय थांनो नागिरदों आङो ओमफ्राय दिनै शुट दं आरोना ओंखायनो नै दा आं थांनो ओंखारबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो ओमफ्राय आङो आंनि शुटिंनि भिडिअखौहाय आं एसे देखायलांसै बिदिनो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोननिसिम नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय सान्दुं दार जि गरम आर्ट कलेज मोनफैबाय आङो दा Ready. आंना शुटिं सोलिगासिनो ओमफ्राय हरैहाय दङ माखासे हरै जिरायनानै ओमफ्राय नै एन्जर फिदों मालाय दादामोना एन्जर फिसा फिसा किउटथार गुफुरनो गिदिरा हनै उन्दुबाय गिदिरा नैबे मोनसे ओमफ्राय बे मोननै गिदिरा मोननै दङ उन्दुदों मालाय जा गरमथारलै आयौ सान्दुङा नै बिदि सान्दुङावहाय शुटिं खालामनांगौबा सेस जागोनलै आंथ' खर' साजोबखाबायसो ओरैबायदि सान्दुं एसे अखा हाबानो जासैमोन अखाबो हायाना दा आङो शुटिंनि थाखाय रेडि जाबायानो देलायखांबाय माने मेकआपफोरबो खालामखांबाय आरो ओमफ्राय दसे उनावनो स्टार्ट जासिगोन शुटिङाहाय दा दादामोनाहाय ओंखाम जादों नालाय आंहा दहाय जाना फैखादों ओरै खाथियावनो आयंमोनावहाय आं न'आव जाबोआसै माने हाखु जाबायमोन आरो टाइमाहाय हास्लाबा ओंखायनो आङो आयंमोनाव फैनानै जाफैबाय ओमफ्राय दादामोनाथ' ओरै शुटिं खालामगासिनोमोन ना ओंखायनो दादामोना दासो ओंखाम जानो टाइम मोनदों आरो ओमफ्राय दा दादामोन जाखांबाथाय आंनि स्टार्ट जासिगोन आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं बिदिनो एसे शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोननिसिम नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जा गरमलै आयौ आयौ सान्दुङा हनै मोदानलायनाय नै बिसोर गासिबो शुटिं खालामजोबगोन आरो ना माने गासिबो बिसोरो सान्दुङानो मोदानलायनाय दादा बे नोंसिनि फुख्रि नामा ना फियो ना मोनजादों ना मोनजायाखैथाय ना गिदिर दंथारोदां नै Mami, Papa. Kau banyak lah nak halal jangan lah. Di mana juga? Banyak lah kalau. लामाजों बावखुंग्रि थाङो आरो नैबे लामाजोंहाय
बांद्राय गोजान जाया बिदिनो थांबा खाथियानो जाहैयो आरो थाब मोनहैयो बेलासिलायबाय खोमसि जाहां जाहांनो खयथा जाखोथाय टाइमाबो 5टा 5:30सो जाबाय खोमा ओमफ्राय जोंना भिडिअआ दासिमबो जोबा आयौ आं मेंग्लिजोब्बाय आं गरमानो हाला ओरै फारसे दख'ना गाननाय आखाइ गोलाव ब्लाउसाबो दहाय मोनसे जोब्बाय ओमफ्राय नै ड्रेस चेन्ज खालामखांबाय दख'नाया चेन्ज खालामखांबाय दख'नाखौ ओमफ्राय दा दहायनिया जोबलायबाय आरो ओमफ्राय नै दा एबार आरो गोदान बावलाय माने बेयावनो आरो आलदा आलदा खालामदों नालाय ओंखायनो ओमफ्राय आं मेकआपखौ एबार एसे आलदा खालामदों आरो ना माने गोसोम नुनाय खालामदों आङो गोसोम साइज गैयै माने असाइज नुनाय खालामदों आरो ओंखायनो बांद्राय ग्ल' जायाखै एसे माने ब्राउन मेकआप होदों आरो आङो मेकआप बोरैबा मोनजोब्बाय आङो माला फ्रेश जानो मोनो सानखाबाय दासिमबो जोबा मोनालायगोन खोमा दाबो खालामगासिनोसो खावसे जागासिनो ओमफ्राय आंना दा गैथ'वालाय थाब जोबबा हामसिगौ ओरै अखाबो हाहां जाबाय अखा हाबा साबसिन जागोन आरो थान्दा जागोन नालाय खालामनो सुटखौ ओंखायनो अखा हाबा हामगौ सानबाय आङो ओरैनोसो खोरोमगासिनो दासिमबो हाया अखायाबो जि मेंखाबायलै माला सहैयो न'आव माला उन्दुनानै थानो मोनोल' सानखाबाय आङो उन्दुबासो सान्थि मोनखायो उन्दुबासो आराम मोनखायो दा न'आव दंमोनबाथ' जेबो खालामखायाखैबोमोन उन्दुनानैनो मबाइल नायगासिनोखामोन ओमफ्राय दा नै दासो एसे सुटआव फैनानै माने शुटिंआव फैनानैसो एसे टाइम पास जाबावबाय आरो ना नङाबाथ' न'आव बरिं मा खालामनानै थानो जायोना बेखायनो दा आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै एसे एसे माने बांद्रायबो गोलाव खालामला भिडिअखौ थेवबो नायलांबाय थादो नोंथांमोना दा भिडिअ खालामनाया जोब्बायानो माने शुटिंआ जोब्बायानो आरो ओमफ्राय दासो एसे सान्थि मोनबाय माने मेकआपफोरखौबो सुजोब्बायना एसे थान्दा मोनबाय दासो मोखांखौहाय नङाबाथ' ओरैनो गरमखाजों आरो मेकआप लाबावनायजों बांसिन गरम मोनो आरो बांद्राय हाया आङो आरो सान्दुङाबो जि थिं थिं सान्दुंखामोन थानो हालायलायै उसुखुथुनो आरो अखायाबो अखा हाहां जानानै अखा दोमैलु जानानै गैया अखाबो हायासै सान्दुंल' जि थिं थिं सान्दुं दुंबाय ओमफ्राय दा आंनि भिडिअआ जोब्बायानो आरो ओमफ्राय खिन्थु आंनि पार्टआल' जोबदों आरो ना ओमफ्राय दादामोननिया दाबो ससे दं नालाय बेखायनो दादामोना खालामगासिनो गावसिनिखौहाय ओमफ्राय आङो दहाय फैनाय भिडिअखौबो आङो बांद्राय मोजाङै खालामबोनो हायासै मानो होनोबा आङो एसे बुस्थुफोरबो लादोंमोन ना ओंखायनो केमेरा हमनो एसे खस्थ' जायो बेखायनो आङो दहाय भिडिअखौ खालामबोजोबासै दाबो थांनो मोनथ'वाखै आरो न'आव थांथ'वाखै ओमफ्राय आंनाल' जोबग्रोदों नालाय आंनियाल' जोबदों बे माखासेफोरना दाबो जोबाखै ओंखायनो बे माखासेफ्रा भिडिअ लागासिनो दादामोननि न'आवनो दंथ'यो जेला बिसिना जोबजोबो अब्ला ज' थांनोसै आरो जोङो स' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै